आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा सोमखोर बर', गामि मादाबारि, पस्ट अफिस मासदिया, पिएस तामुलपुर, डिस्ट्रिक्ट बाक्सा, पिन 781367। दायो आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय गुफुर जोमै। दा आं खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। गुफुर जोमै। खोलो खोलो गुसु सुदेम बार बारनायजों बिरबायनाय दुफावलु जोमैया गोबाफैदों हनै हाजोनि लांदां बिखायाव। गावनि गोथौ अननायखौ लुफावना गोबालायदों गावजों गाव नों दा नागार आं दा नागार। नाथाय मेगन गोसा बारहुंखाया बोखारफैदों बिसोरनि थार अनलायनाय। जानांदों गोजाननिफ्राय गोजान मिथिस्लाबै बिसोरनि अनज्लायनाय। गोरबोआव बेराम जानानै बिसोरनि आयो मादि सुनि खाफाल बिसोरनि। हायासै लाखिनो हमथाना फागुननि जावलिया बार बारनायजों गावनि थार अननाय। थेंक्स।